खुलुमबाय लोगोफोर, गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। दा बे भिडिअनि सिगां आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आसामनि जारिमिनारि जाथायफोरनि खोन्दो 1 एबा एपिसोड 1 आरो नैबे भिडिअआ खोन्दो 2 एबा एपिसोड 2 जागोन। बेवहाय जोङो माखासे थालांनाय आसामनि जारिमिनारि जाथायफोरनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय। आङो गोबाव सम जाबायमोन माखासे एंगारहायै जाहोनफोरनि थाखाय आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै। दा नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो दाख्लैनि आद्रा थानाय माखासे आसामनि जारिमिनारि जाथायफोरनि सोमोन्दै मिथिनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय। मोजाङै बुजिनो थाखाय आसामनि जालांनाय जारिमिनारि जाथायफोरनि सायावहाय मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायबानो जाबाय। बिदिबा जों गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। आसामनि गिबि रादाब बिलाइ बे जाबाय अरुणोदय रादाब बिलाइ एबा लाइसि। बेखौ 1846 मायथाइयाव शिबसागरनिफ्राय फोसावनाय जादोंमोन आरो बे अरुणोदय रादाब बिलाइ एबा लाइसिनि गिबि सुजुगिरि एबा एडिटरा डक्टर नाथान ब्राउनमोन। मोनसे बाथ्राखौ रोखायै मिथिनानै लानाया मोजां, बे अरुणोदय रादाब बिलाइआ दैलि एबा सानफ्रोमबो फोसावजानाय रादाब बिलाइ एबा लाइसि नङामोन। अरुणोदयआ दानारि एबा दानसेयारि एबा मान्थलि फोसावजानाय रादाब बिलाइमोन। गिबि दैलि रादाब बिलाइआ दैनिक बातरिमोन। बेखौ 1935 मायथाइयाव टेंगाल भवन जरहाटनिफ्राय फोसावनाय जादोंमोन। 1935 नि सिगां बे दैनिक बातरियानो सप्तायारि एबा उइकलि बातरिमोन। उनाव 1935 मायथाइनिफ्रायनो दैलि बातरि महरै फोसावजादोंमोन आरो बे दैनिक बातरि रादाब बिलाइनि बिगोमा एबा अनारा शिवा प्रसाद बरुवामोन आरो सुजुगिरिया बग्मिबर नीलमणि फुकनमोन। नैथियाव आसामनि गिबिसिन मुलुगसोलोंसालि बे जाबाय गुवाहाटी इउनिभारसिटि एबा मुलुगसोलोंसालि। बेखौ 1948 मायथाइनि 22 जानुवारि खालि गायसननाय जादोंमोन आरो बे इउनिभारसिटिनि गायसनगिरिफोरा जाबाय फारियै गपिनाथ बरदलै, कृष्णकान्त हेन्डिके आरो बिरेनसि कुमार बरुवा। आरो बे गुवाहाटी मुलुगसोलोंसालि एबा इउनिभारसिटिया नर्थ इस्ट इन्डिया एबा सा सानजा भारतनिनो गिबिसिन मुलुगसोलोंसालिमोन। आसामनि गिबि इंराजि फरायसालि आसामाव गिबि इंराजि फरायसालिया 1835 मायथाइयाव गायसनजादोंमोन। बै समनि नर्थ इस्ट इन्डिया कम्पानिजों दैदेनजानाय सरकारा बे फरायसालि लुनायखौ गनायथि होदोंमोन आरो आसामनि कमिशनार आरो केप्टेन जेनकिन्सआ 1835 मायथाइयाव फरायसालि लुनायखौ जागायजेनदोंमोन। आरो जेब्ला बे फरायसालिखौ गायसनजेनदोंमोन अब्ला गासै सा 58 फरायसाफोर दंमोन आरो बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया मिस्टार सिंगारमोन। आरो बे फरायसालिखौ दिनै कटन कलेजियेट स्कुल होननानै मिथिनाय जायो। बेयो पान बाजाराव दङ एबा कटन कलेजियेट गभर्नमेन्ट हाई स्कुल होननानैबो मिथिनाय जायो। ब्रैथियाव 1994 मायथाइयाव नर्थ गुवाहाटीआव थानाय उमानन्द मन्दिरखौ गायसननाय जादोंमोन आरो बे मन्दिरखौ बरफुकन गरगान्धा हेन्डिका राजा गदाधर सिंहनि बिथोन बादियै लुनाय जादोंमोन एबा लुदोंमोन। गदाधर सिंहआ आहम साम्रायजोनि गागि आरो गोहोगोरा सासे राजामोन आरो 1681 मायथाइनिफ्राय 1692 मायथाइसिम बिथाङा आहम साम्रायजोखौ सासन खालामदोंमोन। बे मन्दिरनि मुङा माबोरै उमानन्द थाखो होनोब्ला शिबनि बिसि पार्बतीनि गुबुन मोनसे मुंखौ असमिया रावजों उमा होननानै बुंनाय जायोमोन आरो आनन्द सोदोबनि ओंथिया असमिया रावाव रंजानाय एबा खुसि। बेनि ओंथिया उमानन्द माने उमानि रंजानाय एबा खुसि आरो बे उमानन्द दिपनि गुबै थावनिया जाबाय ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव कामरुप जिल्लानि बेंगिरि मावख' एबा कामरुप डिसि अफिसनि अपोजिटआव। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय बे दैमा दिपआ बुहुमनि मादावनो फिसासिन दैमानि दिप। बाथियाव जों मिथिगौ आसामा भारत हादरजों लोगोसे 1947 मायथाइयावनो उदांस्रि जाफादों। नाथाय आसामनि सोरगिदिं थानाय मोनद' रायजोफोरा भारत हादर उदांस्रि जाखांनायनि उनावसो आलादा रायजो महरै गनायथि मोनदों एबा आसामनिफ्राय गावस्रालांदों। बेफोरनि गेजेराव नागालेन्डआ आसामनिफ्राय गावस्रालांनाय गिबिसिन रायजोमोन आरो नागालेन्डआ 1963 मायथाइयावनो आसामनिफ्राय गावस्रालांदों। गावस्रालांनानै आलादा रायजो गायसनहैदों। आरो बेनि उनाव मेघालय, त्रिपुरा आरो मणिपुर बे मोनथाम रायजोआ 1972 मायथाइयाव आसामनिफ्राय गावस्रालांदों आरो आलादा रायजो गायसनदों।
बेनि उनाव अरुणाचल प्रदेशआ 1975 मायथाइयाव आसामनिफ्राय गावस्रालांनानै आलादा रायजो गायसनदों आरो मिज'रामआ 1983 मायथाइयाव आसामनिफ्राय गावस्रालांनानै आलादा रायजो गायसनदों। दथियाव 2017 मायथाइनि 26 मे खालारखालि भारतनि मादावनो लावसिन दालां धलाशरिया दालांखौ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो भारतनि रड ट्रेन्सपर्ट आरो हाइवेजनि मन्थ्रि नितिन गाडकारि बिथांमोना बेखेवनानै होलाङो। बे धलाशरिया दालांखौ आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो फिल्म बानायगिरि भुपेन हाजरिकानि मुंजों भुपेन हाजरिका सेतु होनना बुंनाय जायो आरो बे दालांनि गासै लावथाइया 9.15 किल'मिटार गोलाव आरो बे धलाशरिया दालांआ आसामनि सिङाव थानाय तिनिसुकिया जिल्लायाव दङ आरो बे दालांआ आसाम आरो अरुणाचल रायजोखौ फोनांजाबो। बे दालांखौ नभायुगा इन्जिनियारिं कम्पानि लिमिटेडआ लुदोंमोन आरो बे दालांनि गासै बाजेटआ 1000 क्र'रमोन, नाथाय फ्राय 876 क्र'रआवनो बे दालांखौ लुफुंनाय जादोंमोन आरो बे दालांखौ लुनायाव 5 बोसोर सम नांदोंमोन। स्निथियाव 2008 मायथाइयाव मेघालयनि रायजो बेंगिरि एबा रायजपाल रनजित शेखर मुसाहारिनो मेन अफ द इयार बान्थाखौ होयो। रनजित शेखर मुसाहारि बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि अदलागुरि गामियाव जोनोम मोनदोंमोन आरो 1967 मायथाइयाव बिथाङा IPS अफिसार जानो हादोंमोन आरो भारतनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिथाङा पस्टिं जादोंमोन आरो अफिसार महरै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा 2006 मायथाइयाव आसामनि गभर्नरजों गिबि चिफ इनफरमेशन कमिशनार महरै थिसनजादोंमोन आरो 2008 मायथाइयाव भारत हादरनि प्रेसिडेन्टजों 5 बोसोरनि थाखाय मेघालयनि रायजो बेंगिरि महरै थिसनजादोंमोन। दाइनथियाव 2010 मायथाइयाव हरिशंकर ब्रह्म बिथाङा आसामनिफ्राय गिबि इलेक्शन कमिशनार जानो हादोंमोन। हरिशंकर ब्रह्मआ 1950 मायथाइनि 19 एप्रिल खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावआव जोनोम मोनदोंमोन आरो MA खौ राजखान्थि बिगियान आयदायाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय उथ्रिदोंमोन। बिथाङा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव माखासे गोजौ थाखोनि बिफानफोराव अफिसार महरै खामानि मावबोदोंमोन आरो 1910 मायथाइनि आगस्त दानाव इलेक्शन कमिशनार महरै थिसनजादोंमोन आरो बिनि उनाव 2015 मायथाइयाव भारत हादरनि 19थि चिफ इलेक्शन कमिशनार महरै थिसनजादोंमोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो बुजिबायब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो बेबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि थाखाय नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लानो दाबाव। गोजोन्थों।